Hello logoper, welcome to my vlog. नोंथांमोनखौ आंनि vlogआव फिन खनसे बरायनाय बावहरबाय। So लोगोफोर जोंना मिस्ट्रिफ्रानो दाबो जोबा दाख्लैफोर ड्रप थाथ'दोंमोन आरो दिनैनिफ्राय मैयानिफ्राय स्टार्ट जाफिनबाय आरो खामानि एसे दंबावो आद्रा थानाय बेखौनो मावगासिनो। ओमफ्राय आं दा साहा हैनोसै। बुरजाथार मिस्ट्रिफ्राबो नै 9 जन गोजोखा। बिदिब्ला आं साहा हैनानै फैग्रोनोसै लोगोफोर। दा आङो साहा हैनानै फैखांबाय ओमफ्राय दा एसे मैगं नागिरहैनोसै आं न' खाथिनि आइमोनाव। मैगं मानि दिनैहाय मंगलबार नालाय मा जानो मा मानो जागासिनो आरोना मिरामिसखाय। ओमफ्राय बाथोन जानो थाखाय नोंथांमोना नायलांबाय थादो मा लायो आङो मा मैगं मा बाथोन जानो नागिरदों। थ' बिदिब्ला नोंथांमोनाबो नायफालांबाय थादो। दा सिखारबाय नै उन्दुदोंमोन ओमफ्राय दा बेखौ आङो बिबैनो होनानैसो लायनोसै मैगंखौ। आबै आबै बहाय थांखो आबैयालाय? आबै ओमफ्राय फांखा बायदि दंफां हादों एखेबारेनो गुदि गैया मा गैयानो। र' आरो बिसे इफाले खर' ओजन बायासै ओइदु गथाफोर काटि दियाव ओइदु नै दंफां हाहोदोंमोन ओमफ्राय थिङानो गाज्रि जाबाय न'आनो गुरुबलाय लांबाय। ओइ जयनर गथाफोर काटि दियाव ना बारा आइडिया गैयामोन खोमा। जयनर काटि दियाव जयनर दा परि गेले आइ ओजनটো कमिब ओइ जयनर काटि दियाव মই কৈ আছো জয়নৰ আগৰ কাটি লওক মোক কথা না মানে যাই কৈ কি ডাঙৰ ডাঙৰ কাট কাটি আইছো মই আগতে কৈ আছো এটা বান্দাটো হোৱা নাই কিন্তু এইটো টানি কাটি बेनो मैगङा बेनो बिफाङा माइसुन्द्रि। ओमफ्राय आं दा बिनि रोदाखौसो लांगोन आरोना बिलाइखौ नाङा। बिलाइखौबो जायोनो ओंख्रि जायो ओमफ्राय आं जाफेराखै। आं बिनि रोदाखौसो लांगोन। आं बाथोनसो मोजां मोनो। लानानै फैबाय। आं बे माइसुन्द्रि रोदाखौ बिदि फिसा फिसा हानानै लाबाय। ओमफ्राय सामब्राम गोजा बानलु हाइजें सामब्राम गुफुरबो होबाय। ओमफ्राय दा बेखौ एसे एवस्रोनानै बाथोन बानायनोसै। एवखांबाय दा बाथोन देनोसै। बाथोनखौ देखांबाय नै जि गरम गोलोमजोब्बाय। मिक्साराव होआखै थोरसियावसो दोनो। मिक्साराव होबा बांद्राय मोजां मोनजाया आङो। ओमफ्राय दा आङो खुमब्राजों सयाबिन संनो। उन्दुखांखाबायथ' इयो दैयानो ओंखाराखै खुमब्राया दैसो एसे ओंखार। लोगोफोर नोंथांमोनहा खुमब्रा ओंख्रियाव लेबु होनानै जाफेरबायना? लेबु होनानै जाबा संबा बिराद मा होनो गोखै आराम जायो। दाथ' खुमब्राया गोरलैसो नालाय बारा गोखै जाया। अबेबा अबेबा गोखै जायो आरो ओमफ्राय अबेबा अबेबा गोखैयानो जाथारा। ओमफ्राय आं दा लेबु होनोसै नै लेबु होनानै संगोन गोथाव मोनजायो गोखै गोखै आरामनो। आं खावसे होदों लेबुखौ।
दसे एसे रानबावथोंसै